जरा सोलाय जागो मलाय मल थांगो जरा सोलाय जागो दफानि ताखुब बुखुब हायके मांदे तंलाय सेनाय जरा बाय बाक्सा हिमिया दे जरा बाय बाक्सा थांया दे मलाय मल थांगो जरा सोलाय जागो मलाय मल थांगो जरा सोलाय जागो दफानि ताखुब बुखुब हायके मांदे तंलाय सेनाय जरा बाय बाक्सा हिमिया दे जरा बाय बाक्सा थांया दे जागा लामा लामलायो निजि नट सरकारि नालायै रांखुंलायै जे पारानि चिनि आंनि जे रियारनि जथन न मिलियै रांखुंलायै निजि दजार तुयै निजि लामा खैलेखा नरम नुगि तंगा न आयं सिमि पुरा लामा सोंथिनि हातान बाय हावा खैबाय बुखां खुंदों आज पुरा आयं जरो तंगा जों बुसुक सानगा चिनो लामानि किसा गाहाम खायरे दे वाति वाखे बहार पे मांसि हिनि माया गा बाइक कैसा सितो मासे बुसु कष्ट पेपे पापा थांबायो गारि बुसितो माया हामिया साया अंखेबो रुगि अंखेबो तलांनानि बसं बुसु कष्ट हासाल हिनि मा थांलायो जों सानकेबो बाजेट करि हिनि सावो यांति लामानि हिनि सावो कयबार सालायगा सानका बेजों रिया जों तिनि जिथायखनो अ लामानो जों चेंलायका के जों आमनो ताबुक जों सरकार थाका गभर्नमेन्ट थाका खाना मुचुगो जों जाते सुबानांथों लामां खायनांथों के आगी निसिमि बो जिनि नाना थाबुसं निसिमि अलामम तिनो बर सानमानि बर माया आनि मा बाबु बर दाबि खामा बर माया ताबु जों बर हामदो खाजा जिनि जेनेरेशन बो जों अमति फाइटं तिनि बुसाबुतिर बर भागे उलो बर भागे उन्नति खाने भागे लामा स्क्रीन के तिनो जागा भागे उन्नति निबा लामा कुनु व्यवस्था सिक्रे और कुनु खाइनानि आबागै जों निजि थाका निजिनि गाय थाका जों जतन खायो कम से कम मोर तीन साइट 8-9 परिवार 10 परिवार उंगानो आयं तक कैसाबो दङ आयं निखे लामा सुबिदा दङ आयं के लामा गारि गुरा हाबो दङ लामा आयं तीन सिमे 6-7 परिवार सिमे लामा जों सुबिदा माया लामा सानकेबो लामा रलाया हाय रलाया कक बांलायनानि जिनु आगिनेयो जयन्त संसिनमा खायमा हाय लामा न लागमा हाय चिनियो काहानि आबगे जों ताबो सरकार न कइनाय जों जाता जों जे निजिनो गारि थिका जों खरस खाय तमानि जों सुबानांथो जिनो लामानो इटसलिमफनो खायै गाहामके जों नांथो आमनो जिनि सानमु सरकारनि थानि जों सुबानांथो जों लामा सानमा सरकारबो दाबि खायसुका मानिया बनो साइनाय ने तारंनो बो साइनाय के कासे पन रना नाया जोंनो पारा कासे 2-3 परिवार खलायै रां फैसा खांलायै रां खांलायै को दर कासे तो बोलायै बुसु कष्ट खलायै तुमातो खा रां लायै काया नंया खायै ताबो खायै को जों पाइ कुनु सान्या जोंनो ताबो इचलेन चिमपानो रथन ने तारक न खायरक के बदि तो खारिया काय बाबंनि बे बर अबंता गासिसो कष्ट खलायै तुमाने बनो साबा नोंखौ चिनिया अंकवा जों लामा सानकायबो चिनमा बाजेक सिकरिफो दामनि बाजेक करिना कखलाय खसे खारा जोंखाय बुद्ध गोलिया दा जागा सा जों कुनु बसानि माया तुमरा गने हरब्ला जों मंगो राजानि खावन दङ दसंब्रे दामनि जोंनो खासके कष्ट का तन नांखानो जे कुनु साननि कुनु फान मान करिखा सिमफान खायमका बुद्धना फुका कुना कुनि दङ लामा जोंखो सानफुका कुना कुनि करे जों ताबुक ताम खाय तंलाय हामिया सायां खाय बतलांना लामा गरै बर बांखालायने ने बालायने ताबुदा अ समय बालाय खेबलाय तलांना समय तंसि बुनि देसरा जेबो कुन फान उनको लामा उनको हामिया का कुन जागा गरै कायछि न जागाले ताबुको लामा गरै এখন নর জামি খাইবে নি মাছ মালিয়া কথা मालिया
마스마냐 아버는 다복 승어리 다복 철린이 시대 아버 심판은 정 산업 정 라마랑 부사방을 라마 카이야 정 두이틴 परिवार खायो अब सिंह छोबादा ना मुसुं 정 바로 초반에 무슨 게 가서 뭐 코스동 소가 나시디 또 떨다라 무슨 코스도 랑 부샤카 떨어 똥노 코스도 카요 어더라 무슨 담 नरक बुसुकला बकल मास थाका नरक रांजो मिजिल लायखा তিন চার মা বছর খাই হাসন না লামা বছর খাইলে কে रांमा खातिलाय नै বনে বনে সামজুবা 뭉따뭉카 सिनाम खाबाय सिमनगर कान्ताको पराकला योता 아차 땅민어 तिनीहर फाइनली नाखा मिलियन बिस्कांगो सिनि रामा असुबिदा नि बाङै जों गरमा मातुबो खाता आं दरजा गारि र 라마 산나 रामा सामान मा लामा माइया जों अत थांका सिपेम आमाल कासे थांका अनेक आमाल थांका बिसाबुति रबसि नक्सक थाइबु गरा जों ताबो लागास लामानि सुबिदार माइया कंकर जों मातुबो लायखा दने किसे मेसा रां खांलाय 아차 너로 너네 에물라로 너네 다로 사이드 나카서 라마니 바기 나이 사카 버럭버 कुनु 사카이버 사오 아번거 라마거 그래 बाजे करी 바제 रखले 그래 아버 니럭 사오 그러니까 바제 그렇게 바이게 지금 라마 힘이 당나이 힘이 지금 딱 마사가 मासाका 아차 너너 뭐 비단소면 안들 클라이 अनि 뭐 비단소바 클라이 ini medan sabada mandai 만다이 너네 에물라 naro kotuna masala jau gaitam khaiba sibe mamalo bosno rana rana hamang na kosu bosar mo chung masu puri chung burang lakya to khaiba se mani khai bekha barara chi ta go ni rama sujug subida rengya ko abuni mang chung ta bo lama hane kaise do datu bol ni abo rang pusa kiri lain lai chung ta ngachi no poribar khai jama dara dara kam ro khai sa jane boro bachang lam pusu pusu ri manai ba khalai ma la ya ko ta bo hane rang kiri lai do datu ki ma wana lai to याबो जब सरकारनि थानी फिसा सुबा मुंदा मान हने जंताबो साजावता ए छलि सिंपाल सनो रथु उनु जागा जों थानानि हिमना सुथिसिन सुबिदार करे थांनानि गारि गरा लागासे सिनर फाइमाया बाद लागासे फाइमाया जों बक्ति खेले सलिलाय दंसि